हाय लोगोफोर दिनै आंहा मितानि न'खराव जोंहा बिबोनांनि हाबानि सिथि होनो थांनो नागिरदों। सान्दुंखाय लादोंमोन जोंहा बिबोनांनि सिथि माने लाइजाम हैनो थांनो नागिरदों आरोना खबर हैनो थांनो दिनैसो फार्स्ट थांसिगोन आरो आंना मितानि न'खराव नुफेरखायाखै गामिखौबो नुफेराखै न'खरखौबो नुफेराखै दिनै नोंथांमोननो शेयार खालामनोसै आरोना मितामोननिखौ जानो फिथा लाबोदो बिस्कुट लाबोदो दाखा लाबोबायलै गोदै खनखान र' खैराबारिखौनो बारलालै दाबो गुवाहाटि रखम माबा मिथि नार्जारि लामोला कार्बि आंलंआव थांदों बिफा खोनादों दं दे बेरायनांगौ कार्बि आंलंआव बिनि जोनोम जायगाया बिमा बिफानि न'आ फार्स्ट हाबा जाखांनायनि उनाव दासो थांदोंनो ब्लगाव नायदोंमोन आङो बेरायनांगौ जै बोराइ बाथौ नै जोंहा माने सोरबा सोरगोआव थांबाय आरोना बेखौ लोगो मोनबाय जै खुलुमबाय दे सोरनि आत्मामोन मिन्थिला सोरगोआव आलो गोजोन थाहैनो मोनथोंसै माने मबाफोर थांदोंबा बेबायदि नुबा मोजांसिन आरो मा बयबो थांखायोना बे दोंसे लामाथिंनो ना बिफा मोजां होनना बुङो आरो खुलुमना हरनांगोन बेनोथ' नैलै मितामु गामियाथ' बेबायदि आरो बिराद गोजान गारबोबाय माने आं भिडिअ खालामबोबाय थायासै आरो दे नै रा दायफोराबो मबा थांब्रबलायबाय आरो मोनयां जाबाय दे लोगोफोर माने मोनसिगोन आरो मा गामिथाय मोनथियाबो नैबे ससेखौ गोजानाव आरो आं खाथिसो थांनो सानदोंमोन मितामोननि गामि खनायपारानो आरोना लोगोफोर एसेबां गोजानाव मिता दोङो जाहा आन्दायबाय नामालै आन्दायदो आन्दायफेरालै मोनसै बेखौल' नेक बेनो अखा फैनो गोरा माथो गिदिर मा जाखो जोंहा हाबहांबाय आरो लामा फिसाथिं फैया जि गोबाव जाबायमोन ना नुहुरबाय जोंहा मिताखौ नैबे जाबाय जोंहा मितालानि बाथौ थानसालि आरोना जि मोजां जै बोराइ बाथौ माने आङो जायखिजाया न'खराव थांबाथाय थानसालिखौ सिगां नायग्रोयो आरोना लोगोफोर जि मोजांखा टाइल्सनि बिथिंजाय बिल्डिं नुखाबाय थादो मिताया बाबु लाजिदो बे आइ सासेयानो हनै सासेयानो इमान गिदिर जाबायलै क्लास 8 गैया आइखौ भिडिअ खालामबाय दे नायनांगो न'आव थांनानै जाना आइमोननो खिथिहैगोन आङो सानि मानसि नङा बिसोर होनदों र' मिताखौ खिथिना होनो नै जोंहानि मिताया दे हाय होनहर नाय मिथिनि साजासिबा उदि दुयनो इसोरखो जालांगोन आंहा मा खालामनो आरो दे फंनैसो बुं गासैबो थांगोन कारन मानोना मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै होनना बुङो हरनाङा गाबोन गैया जाबाय
दा खनसे आं मिटिनिखौ बरायनो सानदों इस बे मिटिनियाबो फैयाखैना बेखायनो दे फिसाला ओं ला बेखौ बरायबाय दे खुलुम मामा आथिङाव गोजौआ फरायनो हाथोंसै गासिबो आनजादाव जादि पास खालामनो हायो बेखौ जि सिमां नुदों बे जाहाथे मोगथाङाव जाफुंथोंसै आफा इसोर दहाय आयो जोंहा मिथाइया जि गोरोंखा मब्ला दि बे रोंना थासोखो मिथाइया ने हाबायावबो रोसोनो लाना थांनांसिगोन जोंहा मिथानि फिसाला मा नाम बाबु मा नाम रहित बर' साफा दिनै एक्टर जानो हागोन नै जोंहा मिथिनि आरो ना माबा र' जाथ'वाखै र' दे बुंलोगो जोंनि बिबोनांनि हाबायाव नोंथांमोनहा गोजोनै थांलायबानो जाबाय आसा थाबाय बे हाबाया रेकर्डिंआ थाबाय आरो थाङाबा जालांथोंसै बेखौनो आफा इसोरनि आंबो खुलुमना थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे आंनि मितानि फंबायनि हाबाया मोजाङै थांनोसै थेंक इउ फैदों बिराद गोजोननाय मोनबाय आं थारमाने नंगौना मिथिनि अके हामाखै ना हामबाय अ थांसै मिथा थांसै बाबु बाय बाय टाटा बाय बाय थादे मबाइलार লগত নে নে बाबा Mama macot. Sidda jabi নহয় अरिसो ए लामासिं Boro railai mita boro. बाय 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 Tangsai logoफोर. Ba menera. Jadi minta nungguin hang mana? Oh. Ni sama tong lah, mana tong lah sih. Oh, betul sih.